ड्राइभिं लाइसेन्स आरसि बायदि फोरमानलाइ गैयाब्ला मानो जुरिमाना होनांनाय नंला बैफोर फोरमानलाइनि सोलायै मानो हेलमेटल' गानाब्ला जुरिमाना होनांगोन क'क्राझारनि DTO दजेन बसुमतारिया गोदान गारि सालायनायनि नेमखान्थिखौ लाना मा फोरमायखो गारि सालायगिरिफोरा गावनि हुदा गावनि आखुखौ सोलायनांसिगौ गावनि हुदा गावनि आखुखौ सोलायनांसिगौ लेखा गोरों समाजनि सोद्रोमा जानानै गावखौनो मोनदांनो नाजा जोखोम जागोन थैनोबो हागौ मालायखौबो सौदावहैगोन मालायाबो थैनो हागौ बे खोथाखौ गावनो इडुकेटेड सासे माबा हिसाबै सुबुं हिसाबै गावनो गोसोआव फिल खालामगोन क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि बानजायनायाव दिनैनिफ्राय 31 जुलाइसिम रड सेफ्टि एवारनेस केम्पेइन हाबाफारि आथिखालाव एक्सिडेन्ट बायदि लामा जाब्रबथायनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय सोरखारा बायदि बायदि हाबाफारि लागासिनो दं बेबायदिनो दिनै क'क्राझारनि DTO दजेन बसुमतारिनि दैदेननायाव क'क्राझार सहराव आथिखालाव रायजोआरि सोरखारा गारि सालायनायनि गोदान नेमखान्थि फोसावनायखौ लानानै रायजोनो सांग्रांथियारि खौरां एबा मेसेज होनायखौ नुनो मोन्दों बे सांग्रांथि हाबाफारिनि गेजेरजों DTO दजेन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव रायजोआव हान्थामेला बिफाननि गोदान नेमखान्थि साखा खबथाम आरो साखा खबनै गारि सालायगिरिफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि जायखिजाया रोखोमनि साखा खबनै आरो साखा खबथाम जेरै अट' रिक्सा इ-रिक्सा लोगोसे मटर साइकेल बायदि गारिफोरा होनांनाय नंला जायखिजाया रोखोमनि फाइन बैफोर नेमखान्थिफोरखौ फोरमायनायजों लोगोसे गारि सालायगिरिफोरा गावनि हुदा गावनि आखुखौ सोलायनांसिगौ लेखा गोरों समाजनि सोद्रोमा जानानै गावखौनो हमदांनो एबा मोनदांनो हानांगौ आरो हेलमेट हमाब्ला जुरिमाना होनायखौ लानानै ओरैबायदि फोरमायो गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय दिनै निश्चय नोंथांमोना नुदों बेवहाय बेनाराव स्पष्ट लिरनाय दङ माने सिगां मामोन सिगाङो बेसिकेलि मटर साइकेल थ्रि हुइलार जेरै टट' माने इ-रिक्सा ओमफ्राय टेम्प' बेफोर गारि बेहाय मा होनदों जे बेफोर गारिनि कागज पातिखौ चेकिं खालामनांला बे गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सन माने फाइन गैला खिन्थु मटर साइकेलाव मोनसे माबा दोनदों बार दोनदों बे जाहैबाय हेलमेटखौ गाननांगौ मटर साइकेल सालायबा हेलमेट गानाब्ला खिन्थु फाइना जागोन आच्छा बेहाय मोनसे खोथाया जाहैबाय दा जोङो माने गावनि हुदा गावनि आखुखौ सोलायनांसिगौ माने सिगां मामोन गारियाव कागज गैयाबा पुलिसा हमगोन बाराद्राय स्पिड सालायोब्ला ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ हमगोन पुलिसा हमगोन बेफोरबायदि मोनसे साननाय दङमोन दा बे दायित्वखौ गारि बिगोमानो होदों गभर्नमेन्टआ जे बेखौ नोंनो बुजिया नोंनो बुजि सासे मोनसे माने इडुकेटेड समाजनि सोद्रोमा हिसाबै नों गावखौनो फिल खालामनो सेस्था खालाम जेराव नोंखौ नो पार्किं खालामनो नाङा होननानै साइनबर्ड होखादों बहाय गारिखौ जुदि पार्किं खालामोब्ला बेहाय जाथायाव उसुबिदा जागोन पाब्लिकनि उसुबिदा जागोन बे खोथाखौ गावनो फिल खालामथों गारिखौ बिराद स्पिडाव सालायोब्ला सौदावबायोब्ला गावबो माने जोखोम जागोन थैनोबो हागौ मालायखौबो सौदावहैगोन मालायाबो थैनो हागौ बे खोथाखौ गावनो इडुकेटेड सासे माबा हिसाबै सुबुं हिसाबै गावनो गोसोआव फिल खालामथों बेखौ माने सरकारा लुबैदों आरो सरकाराबो लुबैदों माने जोंबो क'क्राझार जिल्लाफोर माने हान्थामेला बिफाननि जानानै बेखौ जोङो खोब गोसो सिंनिफ्राय खावलायगोन जे नोंथांमोना गावनो माने मोजां आखुनि मोजां हुदानि जिहेथु रोंखागौ नोंनि रोंखागौखौ खामानियाव बाहायदो ओमफ्राय समाजखौ गोग्गो माने खालामनायाव हेफाजाब होदो बे प्रग्रामा जोङो लादों मास मोनसे माने बे फोसावनायखौ मास मोनसे लादों खिन्थु बे जाबाय थागोन जेब्लासिम गोदान सार्कुलार ओंखारा अब्लासिम मटर साइकेल इ-रिक्सा ओमफ्राय बे साखा खबथाम माबा टेम्प' बेफोरनि एगेन्सै खुनु फाइन दाननाय जानाय नङा मटर साइकेलाव मात्र बे हेलमेट गानाबा हले फाइन दानगोन फोसावनाय दङ
बे जाहैबाय गावनि गारिखौ सोरबा जुदि भाङासुरायाव हरबायब्ला बा बिराद गोबावसै मिथिनानै बा मिथियैयाव जा मिथिस' हायैयाव जुदि गोरोन्थि खालामनानै बायहोबाय बा जिहोबायबा नाथाय बेयो गावनि आरसिखौ जुदि केन्सेल खालामाखैबा निश्चय बे गारिया बेनि नामावनो दं अफिस रिपर्टआव मानो होनबा आरसिखौ अफिसनि रेकर्डआव केन्सेल खालामागौ मानि जायनि नामाव गारिमोन बिनि दायथ'आवनो थाबाय थायो दा हमनानै ला सोरबा भाङासुरायाव हरखांबाय ओमफ्राय आरसिखौ केन्सेल खालामाखै ओमफ्राय दा बेखौ चेकिं खालामनायाव नुबाय जे बेना फाइनानो बिराद बुरजा जाबाय हमनानै ला 1 लाख जुदि फाइन जाबायब्ला बेवहाय सरकारा होनदों जे नैबे 2025 सननि 31 मार्चसिम बिनि उनाव जानाय नङा खिन्थु 2025 सननि 31 मार्चसिम 100आव मात्र 25 थाखा होबानो गगोन 75 थाखायानो फ्रि रेहाय थारमाने हमनानै ला सोरनिबा गारिया जुदि स्क्रेपआव हरबाय ओमफ्राय चेकिं खालामनायाव नुबाय जे बेना माने फाइनानो 1 लाख दं बिदिबा बे 75,000आनो रेहाय मोनगोन मात्र 25,000खौ सरकारनि खातायाव जमा होबानो बेनि गासिबो दाय दुसा सेस जोब्बाय आरो दा बेखौ बयबो गारि बिगोमाया मिथिनांगौ बांसिनै बियो माने कमार्शियेल भेहिकेल थारमाने जायफोर गारिखौ सालायबा भारा मोनो बेफोरनि खेथ्रआव बे बांसिन जायो आरोखि थेवबो गारिखौ बायबाथाय आरसिया केन्सेल खालामनानै लानांगौ बे बयनिबो दायित्व बे नङा बे स्क्रेपआथ' साखा खब्रैजों खोथा गैया बे जेसेबां गिदिर गारि बे नियम खान्थिया साखा खब्रैनि नङा माने साखा खबथाम ओमफ्राय मटर साइकेल बे साखा खब्रै ओमफ्राय बिनि सायावबाथाय बे नियम कानुन फालियाबा बेखौ फाइन दानगोन बे मात्र नैबे माबाखौल' होनदो गारि फिसा मटर साइकेलाबो मोनसे थालांदों बे जाहैबाय हेलमेट गानाबाथ' फाइन दानथारगोन बेखौ एकदम सियरखा बेखौ आं गले गले माने खावलायदों